जोबोद मोजां बे हाबाफारिया, मानोना जायफोरा मावखांबाय बिथांमोनखौ आज्रोम होनाया मोजां, ओमफ्राय जायफोर फैगोन बिथांमोनखौ जों माने मस्ट एफिसियेन्सि बिथांमोनखौनो सायख'नानै खालामनाय जागोन। बे प्रग्रामा मोजां जागोन। नोंथांमोननि मावसमा बेसेबां? जोंनिया बोसोरथाम, बेनि टेनियरा बोसोरथाम बारबाय। दा बेनि थाखायनो जों स्पेसियेल कनभेनसन लिंदों आरो बेवहाय मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय फैबाय जोंना मावथिफ्रा, माने थाम थिम जानानै दं। आरो जायफ्रा बिथांमोना माने हस्ट खालामदों, खुंफुंगासिनो दङ, स्पेसियेलि सनितपुर डिस्ट्रिक्टआ बिथांमोनहा जोबोद मोजाङै रिसेपसन खालामदों, माने आदोर खालामनानै दोनदों। दा बेनि थाखाय साबायखर बिथांमोन। नोंथाङा जे 3 बोसोर मावसम मावबोबाय, नोंथाङा माबायदि हाबा मावबोनो हादों बा मावबोनो हायाखै, नोंथाङा बेनि सोमोन्दै माबाफोर फोरमायनो सानदों? स्पेसियेलि जोंहाथ' इसिबां खामानिखौ जों मावनो हायाखैब्लाबो मावदों। मोननै फिल्म एवार्ड जों खुंबोनाय जाबाय। बेनिफ्राय जों ससियेल वार्क, जेरै बिफां लाइफां गायनाय, बेवहाय जोङो माने गोबां माने पाब्लिकफोरखौ जोङो मदद होबोदों। देग्लायबो जोङो 40,000 प्लान्टसफोरखौ बिफां फुलिफोरखौ डिपार्टमेन्टनिफ्राय, फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै रानलाजोबदों, दा बिथांमोना गायबायानो। आरो बिनिफ्राय स्पेसियेलि जोङो हाखौ थि खालामदों आरोखि, हेडक्वार्टारनि हाखौ क'क्राझाराव। दा बे प्रसेस जागासिनो दं एलटमेन्टनि थाखाय। दिनैनि बे समाव नोंथांमोना मा हाबाफारि लादों? बेवहाय स्पेसियेलि बे कनभेनसनाव डेलिगेसन सेसन जागोन, बिनिफ्राय गोदान आफाद दानाय जागोन। गोजाम नोंथांमोना लिरलांनाय, नोंथांमोननि आमोलाव जि ओंखारबोनाय मेथाइफोरखौ दिनै एआइजों गोबां गोदान महर होनाय नुनो मोनदों। बेनि सायाव नोंथाङा माबाफोर बेफोर दाथ' टेक्न'लजि जुग, सोर मा खालामदों बेखौथ' होबथानो हायोबा मोजांमोन, खिन्थु मा बुंबावनो, दा दिनै माने वी आर गाइडेड बाय दि एआइ इन दिस इरा मिन्स। दा मोनसे पिरियड फैयो, गोदो समाव गोदोमोन मेनुवेलमोन, दा डिजिटेल जुग जाबाय। दा बे जोंनिल' नङा, गुबुन बे हारसाफ्राबो गिदों दा, ओमफ्राय हिन्दी जगतनि मानसिफ्राबो गिदों जे एआइआ माने आर्टिस्टफोरखौ माने फोजोबस्रांगोन, बे रोखोमखौ नुहरदों आरो। नोंथाङा मिउजिक फाइनाल माबानिफ्राय नोंथांखौ पिएइचडि बा डक्टरेट बिमुं मोननो हागौ होननानै एसे सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों। बेनि सोमोन्दै नोंथाङा? खोथाया सैथो, माने थांनाय 1991 इं मायथाइनिफ्राय आं जेसेबां माने इन दा फिल्ड अफ मिउजिक, बे संगित जगतआव मा खामानि मावो बेखौ भेरिफाइ खालामनाय जाबाय दिल्लीनि मोनसे अर्गानाइजेसननिफ्राय। दा बिथांमोनहा गावसिनि कमिटियाव आंखौ सेलेक्ट खालामबाय अनारेरि डक्टरेट एवार्डनि थाखाय। फैगौ अक्ट'बर दाननि 10 अक्ट'आव बे एवार्डखौ आंनो होगोन आरो। दा बे मावनायाव बे जे आं साक्सेस जादों, बेवहाय एकमात्र माने आंनि माने सोरजिगिरि अबंलावरिखौ साबायखर होयो, बिनि आथिङाव गंग्लायो जे आङो माने मावनो भाब मोननाय जाहैबाय, खालि बे इसोरनिनो मोनसे लीला नामा, आं बेखौ बुंगोन। दा बे एवार्डखौ आं मोनगोन आरो फैगौ 10 अक्ट'बराव।